थालिरा बिदिसो लकेल थालिर माथो गोमोना नङा गोथांसो गामसाना सेस सिबोजोब्बाय आंना गारिया सोरनि माबा फालि फैदों मम'सो जानोसैलां जोब्बाय आंना अफिसावलाय बेनो जागोन गिदिरसिनखौ लानानै उन्दैखौ लानाय गाबोन नोंसिना बेसेबां बेयो एफा बेसेल' मैयानासो बांसिन थालिरा गोमोनसो दा बेखौ बिराद गोदै गोमोन जाथारदों आं गोथांसो साननैसो दोनबा मोनगोना मोना बे थालिरा थाइसे जानायनि दे थाइसे जानायनि थाइसे जानायनि सोरबा जादों ना मारै 80 थाखा ना जुजारसेयावनो 90 थाखा गाहाम आरोना आंहा गिदिर जारखौसो मोजां मोनो लुला जोबनांगौलै थालिरा नै दा थाइसे जायो पे खालामो जेनेबा बेखौ हो जा मोजां माबाफोर दङ बावनो लाबाय थाखायोना जों दखान बायसिनाया सोरबो ओमफ्राय गासिनबालाय बेबि बायसिनला ना आयौ इमान देरफुजानो गिलायलाङो आंहा गोदान बायनांसिगोनलै बेसेबांबा मोजां नै नालाय मोनसे आयौ देरद्रायलै देरद्रायनाय नङा बिदि गिदिरखौनो बायखानांगौ जोंनाव आलासि फैबा बबेबा बबेदोआव संनानै जाहोनो इमान बे जाबाय 10 जन मानसिजों जाजाबाय एसे फिसा बे 1200 ना दाम गोसानोसै मानसिनि बाखौ जायो बिदि गिदिरद्रायबा बोरैबाथाय लास्टिं होबो ना एके এইটো আগত টেনশন নাই সৰু সৰু বিলাকতো ঢিলা হ'ব 5 বছৰ টেনশন নাই সৰু সৰু হলি তো ইটোৰো হ'ব ইটোৰো হয় एसे फिसाया मोजांसो তো কোম্পানিটো বেশি ট্যাক্স কিন্তু নাই মজবুত এগুলা একন হয় এগুলা এবার ঢিলা ঢিলা তো সবতে হয় ओंखाम एसे संनायाव एसे गिदिर जायो बिदिया ओंखाम संनायाव बेखौ सङोनो मानसि बुरजानिया बे दोनबाय थानायसो जागोन दि दोनबाय थानानै बुस्थुफोर थाखानांगौ आरो एटु किमान होसो itu 2100 পড়ে जोंहा लिमोन ना लिमोन बे 2100 बे नैबे नों लानाया सिगांना बेसेबांमोन बे बेसेबांमोन दाम गोसा बे दामसिन बेसे खमसिनबालाय होमबाल आगोलावथ' दाम खममोनबाल दाथ' बे दाम बारायबाय 1000नि खम नङा डुप्लिकेटसो दांलै बे नङा बे कम्पानियानो बेस्ट इन्डियायाव itu पुराना কোম্পানি আগত अरिजिनाल ना बेदरा माबा नामा मोदोम नामा अमा बेदरा हो एफाराव खरस लालाबायखो आयौ मानो सामब्राम गोजा लाबोखो ओमफ्राय मनाबो गैया माबो गैयाब्रा माने एफाराव मैगं बायखो